प्रेज द लर्ड अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नैबे आइजोनि टेस्टिमनि होनायखौ खोनासं बिथाङा माबायदियै गोथांनि प्रेजेन्टाराव फैनानै इसोरनि अननायखौ मोनखो इसोरजों सोखाजाखो बिनि बागै बिथाङा गावनो टेस्टिमनि होदों। अब्ला बिनि टेस्टिमनि होनायखौ जों खोनासंनि लोगोफोर फै खोनासंनि। होनो सानबाय मानो होनबा इसोरजों थायोब्ला इसोरा गोबां महिमा मावो। आङो संसाराव थानायाव इसोरनि मावनाय खामानिफोरखौ जेबो मिथियाखैमोन। आंहा जेबो साहस गैया, आंहा जेबो बोलो गैया। दिनै इसोरा जाखिनि साहस होदों बियो आङो इसोरनिनो होननानै आङो नाजावनानै लायो। आं जेब्ला संसाराव दंमोन आंनियाव गोबांथार दुखु दाहा गोबां खैफोदा आंखौ नाख्रेबदोंमोन। आं संसारनि खैसाराव गोग्लैदोंमोन, समाव गाज्रिबो सानदोंमोन। आंनि न'खराव जेब्लायबो दावराव दावसिमोन। आंहा गोजोननाय रंजानाय गैयामोन। आं बिखाफोर दाननानै आं लामा थाबायनो हायामोन। आं गावखौनो माबा दसि बायदि मोनबाय थायोमोन। आङो जेब्ला लामा थाबायो आंनि हावरियाखौ आङो सिन्था खालामोमोन। आंनि महरादि साबथारा बेखौबो आं सानोमोन। मानो होनबा संसाराव महर नांगौ, धोन नांगौ, थाखा नांगौ, फैसा नांगौ, गोजोननाय रंजानाय, मटर गारि गासैखौबो नांगौ। नाथाय जेब्ला आं इसोरखौ नाजावबाय, इसोरखौ मोननानै आं इसोरनि रायजोनि गोबांथार फिसाफोरनि आं हेफाजाब मोनदोंमोन, गोबां अननाय मोनदोंमोन, गोबां बानजायनाय मोनदोंमोन। बेजों आं गसंदोंमोन। थिग बिदिनो आंनियाव जेब्ला आं इसोरखौ नाजावो अब्लाबो आंनियाव खैफोद आफोद दुखु दाहाया बारा जोबाखै माने दंबावोमोन आरो खना खनला आंनि बिखायाव। थिग बिदिनो आं जेब्ला न'आव थानाय समाव आंनि न'फाङा गोदोनानि मोनसे उसुख जादों होनना बुंनायाव आं गोबां दुखु दाहा जादोंमोन, हालाय हाफाय। मानो होनबा जोंनि आखायाव थाखा थाइसेबो गैयामोन आरो मा खालामगोन मा मागोन। आंनि न'फांखौ आङो हमिय' मुलि जाहोदोंमोन, अब्लाबो जों सोखा जानायखौ मोनाखैमोन। गोबां बयजोंबो आर'ज खालामजादोंमोन, नाथाय सोखा जानायखौ मोनाखैमोन। आंनिनो गोबांखौ आङो फोरमायनो हायाखैमोन। आंनि न'फाङा जेब्ला बेमारा जायो आंनि न'फाङा बुङोमोन, नों अबाव दं ओजों फै, आंखौ आर'ज खालामनानै होफै। आं हां लानो हायाखै होनोमोन। आं अबाव थागोन अबाव मागोन जायोमोन। अब्लाबो आंनि न'फांनो आं खिन्थायामोन। आंनि बिखायाव आङो गोबांथार आंनि साननायखौ आङो लाखुमानानै आंनि न'फांखौ आङो आर'ज खालामनानै होयोमोन। मा खालामगोन मा मागोन। आं जेब्ला इउटुबखौ नायो मबाइलाव, अब्ला आं जोंनिनो इसोरनि बिसा अनजित सारनि मबाइलाव इउटुबाव मोनबाय आङो इसोरनि बोसोनखौ आरो बिथांनि आङो मबाइल नाम्बारखौबो मोनदोंमोन। बे नाम्बारखौनो लानानै आङो बिथांखौ आङो फन खालामदोंमोन। बे समावहाय बिथाङा बुंदों, आं थारिखखौ बावबाय, सेमोननोहाय बुंबाय बरमा खारुवायावहाय मोनसे जथुम्मा जागोन, इसोरनि रायजोनि खामानि मावगोन, बेवहाय नोंसोरो फै, लोगो लाज्लायनो हागोन, बेवहाय सिनायलायगोन, आर'ज खालामनानै होगोन, बिदि बुंबाय। आरो बिथाङा जोंनो आर'ज खालामनानै हरबाय। बिनिफ्राय जों बे थारिखखौ नेबाय थादोंमोन। नैबे गोथांनि प्रेयार सेन्टारावहाय जोंबो सफैबाय। सफैनानै बिथांजोंनो आर'ज खालामबाय आरो सम सम जोङो बेवहाय लोगो लाज्लायफैबाय आरो बिसरज्लायनायबो जाबाय। गोबांथार आफा इसोरनि मुंखौ जोङो मिथिबाय, खना खनला बाइबेलाव लिरनाय बाथ्राफोरखौबो जोङो बुजिनो हाबाय। बिदिनो आंनि न'फाङा एसे हामजाबाय आरो लोगोसे आंनि फाला फैलायबाय। जेब्ला आं उसुगाव गोग्लैदोंमोन, आंनि हार्टआ इनफेकसन जादोंमोन। डक्टरा बुंदों, नोंनि हार्ट इनफेकसन जानाया गोबां बोसोर जाबाय होननानै। आं सानबाय जोंहाथ' जेबो राहा गैया, मानो होनबा जोंनि आखायाव थोजासे रां गैया। मिथिगौ, सासे डक्टरनाव थांबोला लिरगासेयावनो 5-10 हाजारनि मुलि लिरनानै होयो। जों बे मुलिखौ जों खेबसेल'सो थांनो हागोन डक्टरनियाव, जों बारंबार थांनो हाया। मानो होनबा 15 दिननि गेजेरावनो चेकआपआव थांनांगौ।
अब्ला जों एसेबां थाखाखौ बबेयाव हालाय हाबाय जादोंमोन थेवब्लाबो आङो आंनि न'खौ आं बुङाखैमोन आंनि बिखायाव लाखुमानानै थादोंमोन लोगोसे बिदिनो आङो बेवहाय फैबाय फैनानै नैबे दाखालिनि सारा फैनानै जाखिनि प्रग्राम खालामदों बे प्रग्रामावहाय आंबो लोगो लाज्लायफैदों बेवहाय आं इसोरनि मुं लानानै आङो बिस्व जादों आङो सोखा जानायखौ मोनदों दिनै आङो नैबे प्रेयार सेन्टाराव फैनानै आं गोजोननाय रंजानाय मोनदों लोगोसे हामबाय हामबाय हामबायदों बे दिनैनि प्रग्रामखौ मेहेरगोनां खालामनो फैनाय जोंनि आफा इसोरनिनो बिसा हौवा बिथां बनजित सारखौ आं हामबाय होनदों हामबायसै आंनि बोसोरा एसेनोसै